Hai लोगोफोर मेला नायनो फैदों आरो दिनै लास्ट मानसिफ्रा नै देखायलांबाय थागोन आङो ससे ससे नायलांबाय था अखा हाबाय थादों आरो ना नै लामानिफ्रायनो आरो नै दिनै लास्ट दैया ब्रह्मपुत्र दै जिङाव जायो आरो ना थाबायलांगासिनो हाजो सेर सेर थाबायलांगासिनो जोङो हाजो सेर सेर दै पाहार सेर सेर थाबायगासिनो मा बुस्थु लानो गोसो लानो हागोन आरो सब दंजोबो मानसि जासोदों हाजो सेर सेर आरोना मानसि फैगासिनो दङ जों थांगासिनो दङ समायना रमायना दानि इथिंजाय मन्दिर बिदिजाय मन्दिर आरोना थांसै जोङो दा मेलाथिं मानसिफ्रा बिथिंजाय गाननाय जोमनाय फानदों आरोना दखानफ्रा नै गाननाय जोमनाय 50 थाखा 100 थाखा बिदि आरोना ब्रह्मपुत्र दै नायनो फैदों आरोना दैया बेनो ब्रह्मपुत्र दैया फेरि नायनो फैदों जोङो नै वाव ब्रह्मपुत्र दै जिङाव नै फेरिया बिराद मोजांखा नै समायना रमायना वाव बिराद मोजां नुखादों आरोना नै बेदर दुखान आरोना नै बेखौ फानदों आरो बिथिंजाय दखान गोजा बिथिंजायनो बिथिंजाय हटेल गोजा आरो जाय जानो गोसो फैनो हागोन नै बिथिंजाय गेलेग्रा गोजा बिथिंजाय गेलेग्रा सादर लाबाय सब गाननाय जोमनाय गोजा नै बिथिंजाय नै हिन्जावफोरनि देलायग्रा गथ'फोरनि देलायग्रा गुथै नै गाखोनोसै आंहा नै गाखोनो हागोन ना हाया गाखोनोसै दै कृष्ण नै जोंहा गासिगोनानो नै गिथावबाथावनो गाखोदों नै भगबाना बोरैबा मोनसेबो गाखोनानै भगवान दिनैसो फार्स्ट गाखोफेरदों आरो ना एकदम बोरैबा मोनजोबबाय दिनैसो फार्स्ट गाखोफेरनायानो गरम जाजोबलायबाय बोथोर थान्दायाव गाखोनानै गरम मोनजोब्बाय आङो नै लोगोफोर आंहा मेलानिफ्राय मा लाबोदों देखायनो दे आङो बिसना सादर लाबोदों आरो ना गांनै बे गांसे बे जाहैबाय गांनैजों 350 लादों आरो ना बिसना सादरा बिराद गिदिरथार आरो ना मोजां नुगोना नुवाखै नै आंथ' मोजां नुदों आरो ना मेलानिफ्राय लाबोदों आरो बेनिफ्राय जिलापि बायनानै लाबोबाय मेलायाव थांदों जेथियाथ' जिलापिथ' जाखाथारनांगोन आरो ना बेखिनिखौनो लाबोदों आरो आङो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आं बेखिनियावनो दोनसै बाय